Hello guys, 1 second फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव माबा मोनसे देखायनो थाखाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारि फारि स्किप खालायनो नाङा भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलां आरो जों ओंखारसै नै नोंथांमोननि थाखाय माबा मोनसेयाव देखायनो माजों थांगोन होनना बुङोब्ला स्कुटि बे आंनि स्कुटि गोबायबाय गंसे स्कुटि बेजोंनो आं ट्रेभेल खालामबाय थायो जाबाबो जायाबाबो आरो नैबे ब्लगआथ' थाबाय थाखायो बेथ' थाबाय थाखायोआनो जाहैबाय आंनि कन्टेन्टनि माबा जायो मोनसे थौदो थांसै नै मालायफोरबाथ' दामि दामि बाइक गैयालै जोंहा स्कुटिजों थांनांगौ जायो उफाय गैया नै हाद्रि मोनजालायबाय नै हाबासो नोंथांमोननि थाखायथ' खस्थ' खालामनानै भिडिअ बानायो एसे सापर्ट होलायबानो जाबाय नायबानो जाबाय एसे गावस्लाजोबना हो बेसे साबसक्राइबारफोरखौ थुलाबायना हो जायफोर गोदान नायदोंबा अब्ला थौदो जागायदिनि थांबाय थानोसै आदसा गोबां मानसिफ्रानो कनफिउज जायो बे आंनि गामि थाग्राखौ आरोना दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानोसै आरोना नोंथांमोननो आंनि थाग्रा गामिया जाहैबाय क'क्राझार हाल्दैबारि थुरिबारिनि आन्दाराव गोलैयो आरोना माने मेनाथ' ओरै थुरिबारि जाबाय खिन्थु जोंना बिनि माने ब्रान्स बायदि जाहैबाय आरोखि बेबायदि हाल्दैबारि होनबाय जोंनि मेन गामि बेनो मिथिना लादो नोंथांमोना आरोना माने सिस दैबाय फैयो बिसोरनि गामि गामिफ्रावहाय बेबायदिनो गामि बिसोर दैबाय फैयो लाखिबो फाननो हायो मोजाङैनो बुस्थुआथ' मोजां मोनबाबो मिथिला हाला जिखुनु जाया गासिबो एनै कमप्लिट आरोना जोङो माबा माबायाव एक्सट्रा खालायनो जेनेबा दा लस जाखोना लाब जाखो बुंनो हाला जों एक्सट्रा खालाय आरोना मोनसे देखायनानैसो जायगाखौ फाइनालि नैबे मा जायगा नै नायदो नैबेनो जाहैबाय दा बेनो जाहैबाय जोंना क'क्राझार बावखुंग्रि हिल बेखौ मानि थाखाय देखायनाय जादों होनबा मानि दा कन्डिशना माबादि दं बेखौहाय नोंथांमोननो देखायनो थाखायनो बेखौ आरोबाव देखायबावनाय जाबाय आरोखि गोबां मानसियानो मिथिखायो जागोन मानो मिथिया जानो जेनेबा बयबो फैखांखाबाय आरो जायफोर लकेलिटि क'क्राझारनि बिसोरथ' मिथिखायोआनोखा बेयावब्लाबो जेनेबा देखायनायनि जाहोना जाहैबाय मानि दा कन्डिशना माबायदि दं माबायदियाव दं बेखौ देखायनो सानदों आरोना नायलांबानो जाबाय आयौ माने खाथियाव फैबा बोरैबा गिथावथावथार नालाय दा आं एसे गुदिथाराव थांना नोंथांमोन देखायनोसै दाथ' रावबो गैया सिरि रावबो फैया ओरैबायदि माने एसे मैला जानानै दं आरोना नै जाबोर जोथोर हाग्रा बंग्रा बेबायदि जेबो लामा क्लियार जायाखै हारसिं फैबा ओरैबायदि गिनो ओंखारो आरो नै जोंहा स्टार्ट खालामनांगौ नैबे जाय लकेलिटि बिसोरथ' मिथिखायोआनो जाहैबाय जेनेबा थेवबाबो देखायनाय जाबाय नोंथांमोननो नै मन्दिर मोनबाय जोंना नै बेनिफ्रायनो थांबाय गोजौसिमहालागै थांथ'ला दोननाय ओरैनो जास्ट एसे देखायफैबाय आरोना बेरायनो मोनाबिलिनि बेरायनो लुबैनाय हिसाबै जेनेबा नोंथांमोननोबो एसे देखायहरनाय जाबाय माने जाय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ बिसोर नायदो आरो शेयार खालामबानो जाबाय एसे नोंथांमोननि थाखायनो बेबायदि मोजां माने कन्टेन्ट बायदिसिना लाबोबाय थानो नाजागोन आरोना नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो जोंबो माने गोदान कन्टेन्ट इउनिक कन्टेन्ट लाबोनो गोसो जायो बेखायनो आरो दा आलदा भिउथिंजाय थांसैलाय नै दा नोंथांमोननो देखायनोसै जायगाखौ ओरै हाबबोथारबाय जों सिङाव नायदो ओरैबायदि समायना नायदो वाव नोंथांमोना बुंदो दा माबायदि ओरैबायदि हनै जोंना ब्र'आ मालाबा बेयाव दंहैबावो ओरैबायदि बरिया नुयो खाथियाव गाइस नायदो नोंथांमोना नाय ओरैबायदि बरिया नायनो हागोन सानलाइटफोरा गोसोखौ माने फुरा बैसागु मोनलायदों आरोना बैसागु बोथोर फैनायनि बेनो जाबाय जोंना बावखुंग्रि जेराव फेस्टिभेल बोथोर माबानि जायो बेनो आरो हाब मालाबानो ब्र'आ बाव दंफैयो हा ब्र' मा खालामगासिनो दं लांलाय गोसोखौ माजों मोनदों फैनानैलाय हेबिना बरिया ना माने गोबावजों फैनानै ओरैबायदि हेभि फिल मोनदों आरोना फुरा साफा खालामगासिनो दं नै ना बावथ' हाग्रा जोबसोमोन साफा खालामगासिनो दं नै बिसोरो ओरैबायदि बरिया मोनदों आरोना फिलिंखौ
बेबायदि साफा खालामगासिनो दं आरोना मेनटेनेन्स नै बाहाय माने ओरैबायदि मानसिफोर थायो आरोना फैलाबायना बिदि लोंला लोंलि खालामो नै दा नायदो नै सापस नायदो नै बेलाय लोङै माने सिफायजोबो बुस्थुखौ दा ओरै साफा खालामनो बेखौनो मेनटेनेन्स खालामदों बेबायदि आरोना दा जों फुरा खाथियाव फैथारबाय नायदो नै खाथियाव फैबा मा दिनै बे नुबाय आरोना नै साफा जाजोब्बाय बेयावथ' हाग्रा जोबसोमोन दा साफा खालामदों आरोखि बरिया माने साफा खालामबाय नायदो नै नुलायबाय आरो माथो होनबावनो बेनो जाहैबाय बावखुंग्रि फैनोसैलाय जोंना समा नोंथांमोना फैदो हालो दैलो जोबोद मोजां फेस्टिभेल बियो इन्ट्रेस्ट खालामफै बैसागुनि नामाव बेबायदि नायदो जों दा फैनानै खाथियाव मोनफैथारबाय आरो खाथियाव फैनानै माने ओरैबायदि फिलिंखौ बैसागु मोनबाय आरोना दा बिनि नामावनो दोंसे गान रोजाबदिनि खोनासंदो बयबो अब्ला रोजाबसै फैदो सना गोबानि बिखायाव नोंनि बोजबनि जारौ गुस्थियाव सक गुदुंनि मोज्लाय जानजियाव बिलिरनि लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ लाखागोन आं लाजिनो नाङानो लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ लाखागोन आं लाजिनो नाङानो फैदो सना गोबानि बिखायाव नोंनि बोजबनि जारौ गुस्थियाव सक गुदुंनि मोज्लाय जानजियाव बिलिरनि एसे रोजाबबाय नोंथांमोननि थाखाय एसे भिडिअखौ अननानै हायोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसे नोंथांमोननो देखायबाय नै बे जाबाय बावखुंग्रि आरोना एसे नायदो खाथियाव माबायदि फैदो नोंथांमोना बारा गोबाव गैखाला जोंहा दा फेब्रुवारि जोबखानोसैयानो मार्च फैबाय एप्रिलावनो बारा गोबाव गैला 1.5 माससोल'सै नोंथांमोना फै इन्जय खालायफै इन्ट्रेस्ट खालायफै जोबोद मोजां फेस्टिभेल बियो फै बयबो फै लैहोर फै अब्ला नायलांबाय था नोंथांमोना बोहैलाङो गोसोआ थाद'नाय गैयै आंनि माने अब्ला गाइस दिनै भिडिअआ बेनोसै बारा जेबो गैला बेनो एसे बेरायनाय एसे बायदिसिना खोन्थाबाय नोंथांमोननो बेनोसै आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम नोंथांमोना सापर्ट खालाम भिडिअखौ मानो होनबा जों गोदान भिडिअ लाबोनो गोसो जानायनि एसे इन्ट्रेस्टिं लाबोनो गोसो जालाय आंनासो रायलायनाया जालायलायला सालाय आंना एखमबा बिदिनो रायलायबाय थायोबा बिदिनो जालाङो आरोना एसे बोरैबा थथ्ला बायदि जानो नागिरो फाग्लासो